तो আমি তো মেন তো আমি তো মডেল পুরা বাড়ি ঘর जों on behalf of TWF tini Dolai district ambassador फाइलेखा ओ जगह थानाय 23 तारिखो शान्ति बाजाराव जोंनि सिभिल ससाइटि रकनि कबक बुंबाय जे बन दाकक जाकमानि आ बन रोखसावै आरो जे इन्सिडेन्ट नंमानि अबनति जों तिनि स्पट भिजिट खायनानि फाइलेखा जोंनि बिसिङाव तिनि दङ जोंनि प्रेसिडेन्ट मेडाम मनिहार देब बर्मा दङ जोंनि मेडाम दलिरिया दङ जोंनि मेडाम नन्दिता देब बर्मा एमएलए रायमा बेली तेचिनो जगहनि चिनी TWF जनरल सेक्रेटारि मेरी देब बर्मा चिनी सेंट्रल मेम्बर रेशमी बारसबी अजगनि लोकल लीडर तेचिनी तपन सीमा जों जतन तंबायो तेचिनी जॉइंट चेयरपर्सन सिन्धुकाना जमातिया जों तंगो के स्पॉट विजिट खाइका गोबां मा डेस्ट्रॉय माने डेस्ट्रॉय बोलते अब पूरा 100% डेस्ट्रॉइंग जाक आ जगह बोथ चिनी तमा वानजै तमातिफ्रा जतनि नारा डेस्ट्रॉइंग का as well as jara affected ngi tongnai families aborok जों मालायखा borok बेलायखानो बखाव ताबु कष्ट नांलायजाक बंनि बसाय बसा खारजाक नायतुंलाय दङ पुलिस रख हफुं साफुं borok थलायमुं चालायमुं करे आबो हायनि खनावै जों दलाय एसपी ताबुनो जों जागाय नंखरो एसपी बे कक सालाय फैखा विदाउट एनी एविडेंस जाते केबनो तारमथुं केस नो बायके मिनिमाइज खालायमान आ कौर जों डिस्काशन खालायखा साइमिया बताम खाइनो जों बनो चिनी तरफ थेके जों बनो रिक्वेस्ट खालायखा जाते एलाकायाव शान्ति तनानि बागै तामु स्टेप नायमान आबनो नों नादि आबो जों रिक्वेस्ट खालायखा जदि अबहाय ओङै तंखांके जों बनो जा साका अबहाय ओङ तंखांके बरक रमनानि नायतुगि तंखांके सार्चिं चलि तंखांके हरदि परगो बरकनि आम जनतानि नक जदि रेड खालाय तंखांके आबो थुं वानजिं याखा चिन बरक आबो जागा शान्ति कोनो दिन बजाय तंगलाक आकर जों बनो साका बो যথেষ্ট মানে বুজিখা চিনি কখনো চিনি ফিলিংস বো বুজিখা গে তাবো বিন উপর ডিপেন্ড বতাম খাইনো গাই তবে কে শান্তি বজাই তনান বাগै বো পার্সোনালি দায়িত্ব নাখা চিন বুস কাঙনো बे बिनि आन्दारनि उसिरावनो कल खायमानि जों नुखा गे जों आसा खायो मोटामुटी घटना किसा तो सेटेल लोंनाय हायपनो तामुं बसकां सालो जों अब क्लियर खाय नुकनाय हामबाय शान्ति बाजाराव किछुटा नर्माल लोंखा किन्तु नट फुलफिल ताबो फानो फुलफिल 100% नर्माल लोंयाखो सिचुएशन ताखन किरि करंनाय तंखो चिनि बरक तिनि जे पाब्लिक रक्सनो सारकमानि थांकांके नु रं थाङै बाजाराव अटोफान चालक थांका स्कुटिफान चालक थांकांके रम जागो आबो हायनि बरक साव गाबो जदिओ चिन एसपी आपनो इग्नोर खालायका आपनो दिनै खायका आबो हायकुन इन्सिडेंट करि ताबो नर्माल टोटल इन छका हायपन जों बनो ब्रीफ फायका हायसि जे बरक नि नगो हरदि परक थाङै रेड क्लाइमेट आब नक रंनि फेमिलिनि बंरक जों बनो छका बस हावो जोंनो नायनाय आबो ताबो टोटली बिनि उपर डिपेंड खालायो फार्दार बिनि एक्टिविटीज नुपर चिनि मुभमेंट तंनाय हामबाय।